मुरमेला गोजौ फरायसालि सामलाय आफाद आरो फोरोंगिरिफोरनि बाख्नायथाव हाबाफारि। फरायसालि सामलाय आफादा साइकेल आरो मानलाय आर'नाइ होना मेट्रिकआव सेथि मासि लानाय फरायसाफोरखौ बरायदों। मुरमेला गोजौ फरायसालिनि सामलाय आफाद आरो फोरोंगिरिफोरा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानाय उथ्रिसार फरायसाफोरखौ साइकेल, मानबिलाइ आरो आर'नाइ होना बरायदों। लोगोसे नैथि आरो थामथि मासि लानाय फरायसाफोरखौबो गांसेयै आर'नाइ होना बरायदों। बरायनाय हाबाफारिखौ सामलायो सामलाय आफादनि आफादगिरि देरसुं बर'आ। बेखेवगिरि आलासि महरै भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर'आ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो टंला एबसुनि आफादगिरि राजिब बर'आ। सामलाय आफादनि नेहाथारि कुलेन बर', सामलाय आफादनि सोद्रोमाफोर, फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लेङाइ फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो बाहागो लायो। थारैनो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना सामलाय आफादनि आफादगिरि देरसुं बर'आ मिथिहोयो। लोगोसे देग्लायनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव सा 6, नैथि थाखोआव सा 20 आरो थामथि थाखोआव सा 10 फरायसाफोरा मुरमेला गोजौ फरायसालिनिफ्राय उथ्रिनो हायो। बेसेबां गोजोनदों? बरायनायालाय रिजाल्टआलाय आंनिया एसे मोजां जायासै, खिन्थु थेवबो गोजोननाय थाबाय आरोना। मेट्रिकआथ' बारा नंद्राया, भेलु गैया, खिन्थु इयाव बरायनायनि थाखाय जोबोद मोजां नांदो। गाहाय फोरोंगिरि मेमाबो गैया जाबाय, इनि एसे बोरैबा नांदो, थेवबो मोजाङानो बरायदो सारमोना। स' गासैखौबो आं थेंक इउ बुंनो सानो आरो। बरायनायनि ना साइन बर्ड गंसे, ओमफ्राय साइकेल गंसे, आर'नाइ गांसे होदो। पार्सेन्टआ बेसेबां नोंनिया? पार्सेन्टआ 71.83 आंनि पार्सेन्टआ। दा फरायनाय समाव आइ आफाया माबायदि जोथोन लादोंमोन? आइ आफायाना आं फरायनाय टाइमाव जेब्ला उन्दुनो ओंखारो अब्ला आं साहा लोंनो बियोमोन आरो, होमबानि आइआ उथिब्रबनानै बनायना होयोमोन। माने गेसाबो जोबना थादोंमोन, अब्ला आइआ अर जरायनानै बनायना होयोमोन। आंनि आइ आफानि बहुद सापर्ट थानानैसो आं बेखिनिखौ सहैनो हादों। ओमफ्राय जिहेतु मुरमेला फरायसालि बे मोनसे गामिनि फरायसालि, गोबां गथ'फोरा फरायनायनि बेलायावहाय गोसो होआ, मा बुंगोन बे समाव? गोसो होआ माने गासै गथ'फोरानो बिमा बिफानि बाथ्राखौ मानिया, जाहाथे बिसोरबो मोजां फरायो आरो मुरमेलायाव फरायनानै जोंनि साइबो माने बारासो लाखिनो हायो आरो माने बारा नाम खालामनो हायो। आं बेखौनो आसा खालामो बिसोरनिसिमबो। दा बहा फरायगोन? आंना UN एकाडेमि कलेजाव लादो। मा लागोन? आर्टसानो लादो। बिबानगिरि बिथां अनार बर' बिथांखौबो गावनि फार्स्ट डिभिजन 81.83। फरायनाय समाव माबायदि फरायदोंमोन? आं फरायनायलाय फरायदोंमोन, जाबायदि फरायनांगौ बिदिखौ फरायदोंमोन आरो। ओमफ्राय दा उथिफुनाय जिथु नोंसोरनि उनाव थानाय गथ'फोरखौ माबायदि फरायनो थाखाय बिथोन हरगोन नोङो, जिहेतु नों देवना बारबाय? आं बिसोरखौ बेखौनो खावलायनो लुबैयो, जायफोरा फरायनाय समाव थाब गोसोआव थाया बिसोर बार बार फरायबाय थानांगौ आरो। ओमफ्राय जायफोरा थाब थायो बे मोजाङै फरायबानो बिसोर उथ्रिनो हायो। आंनि एमआ आं सिभिल सार्भिसाव नाजागोन। फार्स्ट डिभिजन। मोजां मोनदों। थांखिया माबा नार्स लानो। मुरमेला गोजौ फरायसालि 2023 मायथाइ जि मेट्रिक आनजाद, बेयाव मुरमेला गोजौ फरायसालिनिफ्राय गासै 36 फरायसाया पास जादोंमोन आरो बिनिनो 6 जन फरायसाया फार्स्ट डिभिजन आरो गासै 20 जना सेकेन्ड डिभिजन आरो थार्डआ 10 जन। दा बिथांमोनखौ दिनै नैबे जोङो बरायदों आरो बे बरायनायाव जायफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों बिथांमोनखौ जोंहा कमिटिनि डिसिसन बायदियै बै समाव रिजाल्टखौ नायनानै कमिटिया मोनसे डिसिसन दङमोन जे फार्स्ट डिभिजन जायफोर थाङो बिथांमोननो साइकेल होनाय जागोन आरो बे लेखायैनो देग्लाय जोङो सा 6 फरायसाखौ मोननो हादों आरो बिथांमोननो जोङो दिनै साइकेल होनाय जादों।
बिनि उनाव जायफोरा सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन बिथांमोननो जोङो फिसा फिसा मोनसे अनथोब होनाय जादों आरो बियो जाबाय जा बिथांमोना जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानो हाथों बे मोनसे इनकारेज होनाय जों बेबायदि मोनसे बिथांमोननो होदों जाहाथे मोजां मोनसे जाथों बेखौ जों खालामनाय जादों। मोनथिनो हानाय जादों गुबुन गुबुन माने हान्जाफोरा बरायो नाथायबा बरायबिला आर'नाइ होनानै बरायो माखासे बेबायदि नोंथांमोननि जिथु आगजु होबाय साइकेल बेबायदि बरायनायखौ नुनो मोनो बे मोनसे बाख्नायथाव मा होननानै नोंथांमोननि सामलाय आफादा बेखौ सानखांनानै गथ'फोरनो साइकेल होनाय जागोन। जों साइकेल होनायनि एकमात्र कारना जाबाय बै समनि रिजाल्टआ जोंहा जोबोर गाज्रिमोन मरमेला हिसाबै जोंहा बबेबा बोसोराव 0 थाङोमोन बबेबा बोसोराव जोङो सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोनोब्लाबो फार्स्ट डिभिजनखौ जों मोननो थाङामोन। दा बेखौ नोजोर होनानै कमिटिया मोनसे डिसिसन लाबाय जे जायफोरा मरमेला गोजौ फरायसालियाव फरायो बिथांमोना मेट्रिकआव जुदि फार्स्ट डिभिजन मोनोब्ला बिथांमोननो साइकेल होनाय जागोन होननानै जों घोषणा खालामनाय जादोंमोन आरो बेबायदियैनो बिथांमोननो फार्स्ट डिभिजन मोनथों होनानैनो जोङो साइकेलखौ होनाय जादों। जायफोरा फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन नैबे फरायसालिनिफ्राय मोनबाय बिथांमोनखौ जों कमिटिनिफ्राय सानफ्रोमबो जोङो माने हास्थायो जे बिथांमोना गोजौ सोलोंथाइयाव जाहाथे मोजां मासि लानानै थांनो हाथों जों बिनिफ्राय जोङो खावलायदों आरो आं इसोरनि सेरावबो बेखौनो खावलायदों जे बिथांमोना मोजां जाहाथे थांखिसिम सहैनो हायो बेखौ आं कमिटिनिफ्राय गुरै खालामो। जायफोर फरायसाफोरा रिजाल्टआ गाज्रि जाबाय बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे नार्भास जानांगौनि खोथा गैया मालाबा समाव फेलारा जाखायो साक्सेसआ सानफ्रोमबो थायो आरो बेखायनो बिथांमोना जाहाथे जायफोर फेल जादों बिथांमोना इयुननि थाखाय जाहाथे मोजां फरायो आङो बेखौ खावलायदों आरो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आं खावलायबाय। बेखौ सोलोंथाइ बिफान आसाम सरकार बा बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाना मोनथिगोन बियो माबायदि सिस्टेमाव खालामो। जोङो गोदो नुयोमोन माने मथा मथि जुलाइनिफ्राय आगस्टसिम लास्ट जुलाइसिमहालासै बिदुं बन्द'खौ होनाय जायोमोन हयथ' देग्लाय मथा मथि 10 तारिखसिमहालासै हयथ' क्लास बिदि खालामगोन हयथ' बिथांमोना माबा मोनसे सानखांदों जानो हागौ बे हिसाबै आंनि कमिटिनिफ्राय जेबो अबजेक्सन गैया जाहाथे मोजाङानो जादों थिगानो दङ जाहाथे मोजां मोनसे फल' खालामो आं सरकारखौ बेखौ खावलायगोन मानो होनबा गोबांथार फरायसालिफोर दङ जायफोर फरायसालियाव दिनैसिमबो गोबां माखासे प्रब्लेमफोर दङ जायनि जाहोनाव माने फोरोंगिरि गैया थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया आं बेखौसो खावलायगोन बिटिआर सरकारखौ जाहाथे बिथांमोना जायफोर फरायसालियाव फोरोंगिरि गैया बेखौ जाहाथे माने थाबैनो माने समाधान खालामो आङो बेखौ खावलायबाय मानो होनबा सोलोंथाइयाव नेनानै थानाय सम गैया मानो होनबा सोलोंथाइया जेरै घुरिनि काटाया सम मथे खारबाय थायो बेबायदि सोलोंथाइनि बयगाबो बेबायदि खारबाय थायो बेनिखायनो माने सरकारखौ आं बेखौसो खावलायगोन जे होगोन र' होननानै जाहाथे जानो नाङा माने खालामगोन होननानैल' जानो नाङा खालामगोन माने खालामथारनो नांगोन दानो खालामनांगोन जे माला खालामोबा दानि फरायसाफ्रा मा जागोन जे बेखौ जाहाथे प्रेजेन्स बे माबाखौ साननानै जाहाथे सरकाराबो बेखौ मावो मानो होनबा जोंनि मरमेला फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंनाया दङ आरो माखासे साराउन्डिं जोंनि जि प्रब्लेम फरायसालिनि सोरगिदिं बेरायानो बुं सोरगिदिं न'नि समस्यायानो जा बेफोरखौ जाहाथे सलुसन खालामनायाव बिटिआर सरकारा जाहाथे मैखोम बाहागो लायो बा मैखोम खामानि मावनो नाजायो आं बेखौ खावलायबाय।